दिनैनि दिनाव उसुगा जोंनि एमसिएलए सन्जय सर्गियारि सारनि सायाव जितु खौरां दिहुनबाय थादों बे दिहुननाय बेलायाव उसुगहा प्रमाण मोनसेबो गैया होननानै आं सानो। सैमा अरदों होनना बुंदों, सैमा अरनायनि अरजानायनि जेबोथ' प्रमाण बिनियाव गैया। केमेराफोर दङब्ला आलादा खौरां, बिथाङा जुदि बेखौ फोरमान होनो हायोब्ला अ नंमारगौ दे होननानै जों बुंनो हायो। आरो बेराफारसेथिं बुंदों सोरखौबा रायना हरो, सोरखौबा माबा मोनसे खालामना हरो बेबायसा होननानै। दिनैसिम रायजाग्रा मानसिया जोंनि गेजेराव बुंफायाखै आंखौ रायना हरबाय होननानै, खिन्थु उसुगा माला रायजाखो आं बेखौ मिथिया। बेवहाय बिथाङा प्रमाण होदों आरो गावआनो सानना लाथों। आरो नैबेखौबो बुंदों आबसु मोनसे गोथार संगठन होननानै आं साननानै लायो। जि हुमायाव आं पिसिडिआरनि प्रेम ब्लकनि आफादगिरि जानानै नैबे इउपिपिएलआवबो इलेक्सनाव देरहानाय समहालागै आं आफादगिरि जाना थाबाय। बेखिनि समायाव माखासे समाव जोङो एबसु अफिसाव दसे जिरायहैयोब्ला बुंदोंमोन दानिया एबसु नंला इउपिपिएल एबसु जाबाय होननानै। बे समायाव आं एरायनानै होदों, एबसु माबायाव आं जिरायना थाहैयाखै। बिनिफ्राय एबसुखौ आं गोथार गोसोजों आं आजावनानै लायो। नाथाय उसुग होनना बुंनाय सासे मानसिया बे उसुमा थानानै बे आबसुआवनो थानानै आबसुखौ बदनाम खालामबाय थादों। दिनैनि दिनाव आबसुखौ सोङोब्ला बुंगोन खोमा जोंनिफ्राय जोंहा बेबायदि जेबो डिसिसन गैया, जेबो बिसा बुंनांगौ गैया होनना बुंगोन खोमा। नाथाय उसुगा एबसुखौ मानो फानबाय थादों फालाय? बे मोनसे मोजां संगठनखौ गावनि बदनामजों लोगोसे एबसुखौबो रायजो राजाजों हामा मोनहोगोन नामा बियो? बे खोथाया सोंथावना जाना थादों आरो आं बिनि उनाव बुंगोन बिथाङा सासे इमप्लयि मानसि, बिथाङा सासे इमप्लयि मानसि। बे इमप्लयि मानसिया बे राजनितिकआव हाबनानै राजनितिनि खोथाफोरखौ खुगा सिफाबाय थानो बा बोलो होफाबाय थानो बेहा जेबो ओंथि गैया। मोना बियो इसा खालामबाला राजनितिकनि मानसिया बेखौ अनेक खालामनो हायो, नाथाय खालामाखै बिसोरबो जोंनि होननानै। आरो बिथाङा बुंदों मा आंबो जे इउपिपिएलनि मानसि, मालाथो इउपिपिएलनि मानसि बिलाय? इउपिपिएलनिब्ला मारैथो इउपिपिएलखौनो बेरेखा बेरेखे खालामबाय थादों फालाय? दाथ' इउपिपिएलनिथ' बेरेखा खालामनाय जादों बिसोरनो बुंनाय खोथाफ्रा। बिथांमोना सानदों सन्जयखौ नाङा होननानै। गुबुन दोलोफ्रा जोंखौ दिनैसिम खुगा सिनो हायाखै। गुबुन गोख्रों दोलोफोराबो राजनैतिक हान्जाफोराबो जोंखौ खुगा सिनो हायाखै हरिसिंगा हिसाबै। नाथाय बिथांमोनासो खुगा सिहोबाय थादों, खुगा सिबाय थादों। इउपिपिएलआ मोननै मोनथाम दोलो जाबाय होननानै बिथांमोनासो बुंहरदों। अब्ला बिथांमोनालाय इउपिपिएलखौ आं इउपिपिएल होनना बुंनायनि जेबो ओंथि गैया। मा ओंथि दङ बेहालाय बेयाव बुंनायनिलाय? जेबोथ' ओंथि गैया। बेवहाय जि साकरिखौ मावदों गेदेरब्लाबो फिसाब्लाबो बेखौनो मावनानै दलद थानायखौ जोंनिफ्राय खावलायदों। दलरै था आरो दलरै मावलां, नङाब्ला बिनि गोनां एक्सनखौ इयुननि बेलायाव लानो गोनां जानो हागौ। बुख्रुब खाख्रुबहै नङा, नाथाय नेसेसारि एक्सन अफिसियेलि बेबायदि लानोबो गोनां जानो हागौ। इउपिपिएलखौ आं सापर्ट होनानै दिनैसिम दङ। थाखानाय एमसिएलए सन्जय सर्गियारि बिथांखौ आं बुंदों जे बिथांखौ जोंनो नाङा। नाङिनि कारन बहुत दङ। प्रमद बर' सरकारखौ बिथाङा फार्स्ट केस होदों, इउपिपिएल सरकारखौ केस होदों बिथाङा। बिनि उनाव बिथाङा इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होदों, रिजाइनेसन लेटार नैबे बिथाङा रिजाइन होदों। आरो बिनि उनाव बिथाङा गोबां रायजो राजाखौ बिथाङा दुखु होदों। दिनैनि तारिखसिम बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो रोङाखै। रायजो राजाया बिनि न'आव थाङोब्ला रायजो राजाखौ रायना हरनाय, धुमकि होनाय, सोरखौबा बिथाङा सैमा सोंहोनानै अरहोनाय बेसिम दङ। आरो बेल' नङा, बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों। बिथाङा मिटिंआवनो जेबो दाय गैयालासेनो बिथाङा इउपिपिएलनि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों। आरो नैबे पारामेडिकेल जिथु एनेग्रेसन खालामनाय दिना नोंथांमोनाबो निस्सय बेखौ मिथिगौ। जेसिबि ड्राइभार बिथाङा बुदों। आरो बेबायदिनो गोबां मानसि बेबायदिनो रायनाय, बुनो नागिरनाय, धमकि होनाय बेबायदि बिथांनि सभाबा। बेनिखायनो जों दिनैनि तारिखआव जों बुंदों सन्जय सर्गियारिखौ जोंनो नाङा।